गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अखाफोराव सुबुंफोरा फिन आगान हैनो थियारि जादों। 50 बोसोरनि उनाव सुबुं माहारिया फिन अखाफोराव दावबायनो थांखि लादों। बे मिशनाव थांनो थाखाय नासानि अख्रां दावबायारि क्रिस्टिना कच, भिक्टर ग्लभार, रेड उस्मेन आरो केनाडियान स्पेस एजेन्सिनि जेरेमी हानसेनआ थि जाबाय। अख्रां दावबायारिफोरजों लोगोसे नासानि आर्टेमिस 2खौ बिरहोगोन। बाक्सानि सालबारियाव सोमजिदों जाफ्लेथायारि जाथाय। सेंग्रा अर्डार होना थगायदों इउपिपिएलनि मेम्बारा। सेंग्रा गलादारआ बिजाथाय होदों। खैफोदाव गोग्लैदों गलादारआ। सेंग्रा गलादारि मिजिंआ फैमाल। इउपिपिएल दोलोनि मेलाव अर्डार होनाय सेंग्राखौ लाङाखै इउपिपिएल दोलोनि मेम्बारा। मेला जोबखांब्लाबो इउपिपिएल दोलोनि मेम्बारा सेंग्रा गलादारनो खौरां होआखैसै। खौरांगिरिनि जै गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों सेंग्रा गलादारआ। एबसुनि बानजायनायाव मैया बरमायाव जानानै थांनाय बर' बिजोंनि सोलोंथाइनि सायाव जर'खा सावरायमेलनि उनावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर'नि आसाम सोरखारा बर' बिजोङावबो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनो नागिरनायनि हेंथायै गोख्रों बेरेखा बिबुंथि होदों। दिपेन बर'आ बुंदों एबसुआ सरकार बिरोधी नङा। जोंनो बर' बिजोंनि सानखान्थि आरो बिगियाननि बिजाबखौ बर' रावाव नांगौ आरो सरकारा बे दाबिखौ मानिनांगोन होनना बिथाङा बुङो। क्रिकेट लीग एबा आइपिएलनि खौरां। गिबि खेब आसामाव आइपिएल जागोन। राजस्थान रयेल्स आरो पान्जाब किं हानजाया गुवाहाटीआव मोनफैबाय। मुंदांखा आइपिएल बादायलायनाय गेलेमुआ हादरनि गोबां बाहागोफोराव खुंफुंजागासिनो दङ। बेबायदिनो 5 एप्रिलाव रायजोनि बरसापारा क्रिकेट स्टेडियामाव गिबि खेबनि थाखाय राजस्थान रयेल आरो पान्जाब किंनि गेजेराव आइपिएल बादायलायनाय गेलेमुखौ खुंफुंगोन। बे गेलेमुनि थाखाय पान्जाब किं हानजाया जर'खा उरां जाहाज J851 जों LGBI उरां गाथोनाव 3 एप्रिल खालि बाग्लायफैयो आरो गेलेगिरिफोरखौ खानापारानि बिमानथरल' थायो होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं राजस्थान रयेल्स हानजायाबो बे रोखोमनि सानाव जर'खा SC9321 उरां जाहाजजों गुवाहाटीआव मोनफैनानै रेडिसन ब्लु हटेलाव थायो होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एबसुआ दुखु फोरमायदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै 12 मुंख्लं जादोंमोन। बिथां मुंख्लंफोरखौनो गोसोखांनानै दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि आरो दिथागिरिफोरखौ लानानै दुखु फोरमायनाय सान फालियो। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हांख्रायनाय लेखा गाहाय आलासि महरै मानगोनां गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा बाहागो लायो। लोगोसे बाहागो लानो हाबावो जिल्ला एबसुनिफ्राय फारियै नेहाथारि रमेश बर', बुंथिगिरि रहित बसुमतारी, थुनलाइ नेहाथारि दनेश्वर बसुमतारी आरो लोगो थुनलाइ नेहाथारि जोहोलाव बर' बिथांमोना। मणिपुराव गोहोगोरा बमा बेरफ्रुदों। मणिपुरनि उख्रुलाव गोहोगोरा IED बमा बेरफ्रुदों। बेरफ्रुनाय जाथायाव 7 सुबुंफोरनि जोखोम। जाथायाव जोखोम मोननाय सुबुंफोरनि गेजेराव गुबुन सासेया गोब्राब हालोदाव होनना मिथिनो मोन्दों। नाथाय बे जाथायखौ सोर खालामदों बबे उदखारि हान्जाया दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बेरामनिफ्राय उदां जानो फाहामथाय लाबाय थानाय माखासे सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 652 मुलिफोरनि बेसेनखौ बारायनानै होनायनि उनाव हादर नाङैनो सोमावसारनायनि उनाव मिरु सोरखारा मुलिनि बेसेनखौ 6.73% खमायना होनो लानाय थांखिखौ फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि माखासे सान सिगाङाव वेलफेयार प्राइस इन्डेक्स WPI आ 384 गोनां जानाय मुलिफोरजों लोगोसे पेनकिलार्स, एन्टि इनफेक्शन ड्राग्स, कार्डियेक ड्राग्स, एन्टिबाय'टिक्स आरो 1000 फर्मुलेसननि बेसेनखौ बारायदोंमोन। मुलिनि बेसेनखौ खमायनानै होनायजों लोगोसेनो केन्सार, डायेबेटिस, हार्ट डिजिज आरो माखासे गोब्राब बेरामफोरनि फाहामथायनि थाखाय गोनां जानाय मुलिनि बेसेन खम जानायखौबो नुनो मोन्दों। दिनैनिफ्राय जागायबाय दैज्लां बोथोरनि BTCनि रां बावजा बाजेट जथुम्मा। दिनै 4 एप्रिल आरो 5 एप्रिलाव सानैनि हाबाफोरजों BTC सेक्रेटारियेट मावखुलियाव BTC रां बावजा जथुम्मा जागायबाय। खुंथाय गोहोआव थानाय आथिखालनि BTC सरकारजों लोगोसे बे रां बावजा जथुम्मायाव बेरेखा दोलोआबो गोख्रों बिफाव लादों। मख'नो गोनांदि बेरेखा दोलोआ बे रां बावजा बाजेट जथुमखौ थोजासे नङा आरो गोजोनथाव नङा होननानै अजद होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मनीष सिसोदियानि जुडिशियेल कास्टडियाव थानायनि समखौ फोलावनानै होबाय। दिल्लीनि बारग' लेङाइ गिबि मन्थ्रि आरो आबदुल्लानि गागि दैदेनगिरि मनीष सिसोदियाखौ दिल्ली एक्सेस स्किम केसआव जुडिशियेल कास्टडियाव थानायनि समखौ 19 एप्रिलसिम र'ज एभिनिउ कर्टआ थांनाय 3 एप्रिल खालि फोलावनानै होबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि CBI आ थांनाय 22 फेब्रुवारियाव सिसोदियाखौ जौ आयेनखौ लानानै आयेननि बेरेखा खामानि मावनायनि दायाव हमदोंमोन आरो 14 साननि थाखाय 6 मार्चसिम जुडिशियेल कास्टडियाव गिबि खेब दैथायहरदोंमोन।